Mamiनो आंनो मामि जाबाय Mami. Mami. दे बिलाइ मा फिथाइ Nih. ओइ खालायबाय मा खालामदोंलै इसोरलाय न' सिङावलाय मालाय मालायनि माबा दखानावलाय बा बिमा फिसा साथामबो होफैलायबाय माथोसोलाय जानो मा इलाय ब सिंग्राबो बुरिबो नोंनालाय मा नोंनाबो इनो ब नोंनाबो जानायाव बा आंखौ खबर लायाखैब्रा बोरैबा ग्रोब मोनफैनायखायसो जोंनि सेन्टार नै हटेल नै जायगाफ्रा स्टेन्डार्डथार एसे सोरबाफोर जानोबा फैनो हागोन उनावहाय बेरायबोबा फांखानि फेसिलिटि दङ नै इखैजा कारिगरफोरा रान्धनिफ्रा नै इखैजा दं आरो संनाय खावनाय सिंग्रा आलु बेदर पकरि मा ओंखामबो मोनो आरो एखेबारे नै बिथांमोनाबो एकदम गरमबाबो एकदम मावथारदों रायजोफोरनि थाखायनो एखे आरो बेलासि गोथावना जाग्राफ्रा संग्राफ्रा माबायदि खालारनि मुखौलाय लगायना लादोलाय नोंसोरलाय गोथाव मेहेर गोथाव मा जादों सिंग्रा दुबुथिखौ रंगोन अनेक दावदै जायोनोलै आं ओंखायनोथ' दुबुथि होनदों आरो सासेयाथ' मोनजाया दावदै जायोनो दे रंगोन अनेक बयलिं कने ना दावदै मोनफैबाय जालोग्रा दा दं जां मा रबा मबे बड़ रंगोन नों हानने दारि रंसा खरा दिगि रंजा ya dạ một cái rồi ra để dạ ấy mê để bự cái bự hơn rồi ấy mày gơ dầu dày nó xia đã ayo rồi ăn gì nữa gần rồi này phu aja rồi tôi mới xia là bự zirna bima dia bimia zirna padau tu lain ni bo ma jana fideng singras deh ini masih kapan sini deh ya baik ini segar Ngakoi pipli gawaबो दां फैथारदों नै जागासिनो दङ आसोलाबो ओमफ्राय नै जाना आसोला दाउदैखौ थुख्लिजोबबायसो दे जादो आबा जादो दे जादो गोथाव होदो संख्रि मानो खालारनिबो होहराखै नै सासेया दावदैखौ अनसि दोनगासिनो दा गबसो सोनो हागोन र' माबायदि मोनदों दावदै मोनजानानै मोजांथार मोनदों नो एसे जाबाय दे एसेल' जाग्रोनोसै गाइस ओइ जाना फिसालाय होथारदो एग्लिजोब्बाय ओइ गल'ल' होदो गल'ल' नोंहा नायबाय थायो नालाय दा दिदि खाव जादो जादो जाखांबाय आरोना लोगोफोर नै स्लिप स्लाप ओमफ्राय नै फिसाफोरा जानो हायाखै पक'र जालायनो थां होनबा पक'रलाय थां जालायनोसै जालायबाय बा हा एबार नामा गोथाव ना एबार नामा
Ma. Pita. Pita? Pita na. Maya. Pukuli. Pukuli. Yeah. Ini zakona iki bisa pun iki zagasin dong nih. Ama kaya. Jalan ke sana nih zakona iki. 이거 파르시게 ini latung subdeyo. Maka Iko Patun ku sih sini yo. So lwgwpwr जों दायो दखाननिफ्राय सफैबाय आरो ना ओमफ्राय जोङो मा नायहैनो नागिरदों नोंथांमोना नायबाय थादो आरो आं नोंसोरनो देखायजोबलांगोन औ खिथा थांदों नोंलाय गोलैगोन दखानाव दं आरो ना ओमफ्राय नै जा फिसाजो दा आंखौ फिसाजोआबो आंनि बायदि एखे गानफैबाय जोङो दा नायनो थांसिगोन बारियाव मा दङ जोङो दायो बारियाव माबा माबि देखायनोसै आरो ना नोंथांमोननो नायलांदो दायो सोलौ नै एखे जाबाय आंसो ओइ मेहेरा फैनाङा मेहेर फैनाङा दै नै बेमारि फुथुग्राया ओइ आया मानो फैफानो नागिरदों नोङो नै गावहासो सिगां थाम्फै हरो आं थाङा लांफाया जोङो थाम्फै हरो आंबो थांगोन थाम्फै दङ लांफाया आया जों बेरायनो थाङा ना आं मिथिखाया लांफाया आङो लांफाया होननायखाय लांफायालै होगाल होनदों थेख्लाख्ला होनो मानिबा सोरानि गथ' नोंलाय सोरानि नोंनि होन होमबा लांफाला गारखोमाबोबाय जोङो मेहेरखो नाय जाहानि बारिया नायदो बारिखौ आं देखायनोसै नोंथांमोननो गय बारिया नै आनारस फिथाइ दंमोन आरोना जाजोब्बाय आरो दंबावो आनारस फिथाइया नै लांख्रां लंख्रां जाजोबना दङ मोनजोबसिगोन बेफोर सिरि थाथ' र' नै मेहेरा गाबख्रावगासिनो दं नै आनारस फिथाइ मेरला दङ खिसाब दं सफारिखौ सोर बुस्रिजोबखो नै आनारस फिथाइफ्रा एक्सेप्ट माखासे दं आरोना आनारस फिथाइया हमाया गाब्रगासिनो दं जोंना ओमफ्राय नै माबा नारें दङ गाहायनिफ्रायनो थायो आरोना नै गुदिनिफ्रायनो थाहैखायो आरोना नै एकदम गुदिनिफ्रायनो थायो आरो नै हाया मा नारें होनोथाय इखो जिखुनु आं मिथिया नारें जुमब्रा नङा आरोना एकदम गाहायनिफ्रायनो थाखायो आरो हानिफ्रायनो थायो नै नायदो वाव नै जानाव मा फिथाइ दं नायदो लोगोफोर माबा मा होनो लेटुकु होनो इ फिथाइनि नामखौ लेटुकु होनो आरोना वाव नै फिथाइया गाहायनिफ्रायनो थायदो नै लोगोफोर गाहायथारनिफ्रायनो थायदों नैयावबो मोनसे दंमोन गाहायथारावबो मोनसे दंमोन खाबाय आरोना जाहानि माबा मेहेर मोना खाबाय नै नायदो मोनहांबाय आरोना सोर जानो फैदो एबारो फैमारबाय ओइ येस आं सेन्देल गानाखैबा फैनाङा सेन्देल गानालासिनो फैनाङा मेहेर थाम्फै दङ थाम्फै नायलाय नागिर फैथारबाय आरोलै फै दे फै होमबा इनो अमाया गाबजोब्बाय जाना इनै सु दं ओरै फै आइदै सुआ हाब्बाय इयाव दङ आयो फिसाखौलाय हामबाय दे नै थाथाखौ नायफैदो
Tatayku. Jangan tatayku deh, boy. Gakhogोन नामा नोंलाय? थाद गाखोआ. गाखोआ गोलैगोन. ओइ खालायबाय. इनु खाजोब्बाय गाहायनिखौ. Ceng. Nailaidw ja ande. Nailaidw. Abmoy mana? Jabai bu? Gotaw. Oyey, jabai nih. No. Kanangla godan kanangla. Gajubu suyo ini mimi apa bayi nih? Nailaidw Angni omaya teklikli omaya nih. Kampu ya. Nih, Angni omaya biar na. Nah. Tupule. Deh. Undu deh. Nah yang na omaya lwgwpwr. Bara gobaw जायाखै. नै मास मोनसे जाबाय आरो दानाया. नै बुन्दिसो लwgwpwr. ओमफ्राय आब'निखौ देखायनि आङो. नै इखो जोंहा जा बिखुमजा माबा दोनदो musku rani दोनदो नै फिटलिटलिथार. musku rani दोनदो आरोना इखो. नै हांसो जानोबा फै लwgwpwr जानाव हांसो दंसोगारो आरोना. हांसो दंसोगारो खिसे दंसोयो होगारना होदो आरो. ओमफ्राय नैबे मासे बिराद गाबो आरोना जोङो जमानि आब' आं ओमफ्राय सासे बिजावजालि साथामबो जमा लादो आरोना इखो. बुन्दि आरोना बिराद गाबखायो. दहायसो जादोंमोन जि गाबखायोल'. ओमफ्राय नै आब'नि एक्सट्रा आब'नि आरो गिदिरथार देरबाय. हाब्रु जाजोबदो आरोना नै गन्द्राया नै लwgwpwr. गन्द्राखौ आं देखायनोसै. खिथु-खिथुथार माबा. है हांसो बिराद दङ जानाव. ओमफ्राय नै गन्द्राखौ नायदो. दहाय सुदोंमोन आरोना आब'आ. गन्द्राया नै दहाय सुदोंमोन आरो. नै जाना नै दाउफोरा. हांसोआनो फैजोबाखै. माबायानो आदार होदो. स' लwgwpwr जोङो बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ. बाय बाय दे. बाय बाय होनदो. दे बाय बाय. दे. नोंसो दे. Mamiya boleh mamiya. Mamiya, anglaय. Ang sudah mamiya. Anglaय. Angो. Mami. Mami नो. Angनो mami जाबाय. Bisa mami gila, angनो mami जाबाय. Bye bye hurdo. Mami. Mami. Deh.